गोजौ नालाय आबुआ लाय खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव खोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो थिगानो आराम नुयो होनदां बिदिबा दायो फेसबुक खेवबानो मा नुयो माने खालि बे फिल्म इन्डास्ट्रि सर्ट मुभि इन्डास्ट्रिनि माने खालि भाइराल स' आङो नामफोरखौथ' बुंथ'ला बेयाव आं फट'फोरखौ स्क्रिनाव देखायना होदों स' दा बिथांमोननि गोबां भाइराल सोलिगासिनो स' बिथांमोना गावसिनि माखासे क्लारिफिकेसनबो होदों स' नोंसोरो बिसोरनि फेसबुकाव थांनानै नायहैनो हागोन बिसोरनि क्लारिफिकेसन होनायखौ स' दायो खोथाया जाहैबाय माने बेफोरबायदि आरोना रायजोफोर दायो जोङो माने 100आव 100 बाय माने रावखौबो दाय होनो हाया जायो माखासे दाय गोरोन्थिफ्रा माने सिख्लानिबो थानो हागौ बा दाय गोरोन्थिया नैबे बिथांमोननिबो थानो हागौ स' फान्दायनायफोरबो माखासेफोराव खोथा बाथ्रा बेफोरबायदि फैयो मेगन साजायनाय बा माबा मोनसे रिजननि थाखाय बेफोरबायदि फैयो दा क्लियारिफिकेसन भिडिअखौ नायोबा दा माबा मोनसे एसे माने दुश्मनि टाइप रिजन होननानै दा बिथांमोना माने क्लियारिफिकेसनावहाय खोन्थाना होनाय जादों स' लोगोफोर नोंसोर दायो रेकर्डखौ खोनासंलांग्रोबानो जाबाय आरो उनावहाय माखासे खोथा बाथ्रा बुंनाय जागोन स' नोंसोरो लास्टनि आंनि क्लियारिफिकेसन माखासे होननायफोरखौ नायलांबानो जाबाय स' बेयाव इम्परटेन्ट खोथा माखासे थागोन स' बिदिबा नैबे रेकर्डखौ फोजोबना लाग्रोसै स' नोंसोरो खोनासंलांग्रोदो सोरनाव फैया माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा नङालाय गोदाव सोरावनो गोदाव सोराव होनखायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा दा गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना गोजौ नालाय आबुआ लाय खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव गोसोआव खोमोन दंना एसे एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं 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 गुसुंसो थिग जायो थिगानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे रेकर्डखौ खोनासंजोब्बाय लोगोफ्रा आंथ' मिथिखादों स' रेकर्डखौ खोनासंजोबा नोंसोरो माबायदि मोनदों माने दाय गोरोन्थिया सोरनिमार स' नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं माखासे खोथा बाथ्रा बुंनो सानो आरोना बर' फिल्म इन्डास्ट्रि जाय सर्ट मुभि भिडिअ बानायो आरो आं माखासे जोंनि बर' सिख्लाफोर बा बर' आइजोफोरखौ बुंनो थाङो जे जाहा थाहा माने अबेबा फिल्म इन्डास्ट्रि होन अबेबा माने सर्ट मुभि भिडिअ शुट खालामनाय होन स' सानै हयै बेफोर जायगायाव एसे आगान नांगौ बा थांनांगौ लेंहरलाबायोबानो कि थांनांगौ बे खोथा नङा आरोना एसे सानना सालिजारि खालामनानै बेफोराव आगान सुरनांगौबा बेफोराव थांनांगौ स' नोंसोरथ' मिथिखागौ आजिखालिनि जुगा माबायदि
स' सोरनि गोसोआ माबायदि बेखौथ' रावबो हमनो हाया जाहैबाय बेनिखायनो माने गाव गावबागाव सांग्रां जानाया मोजां दायो फिल्म इन्डास्ट्रिनि बागै दा बिथांमोनखौ बुंनो थाङोबा खायसे मानसिफ्रा माने ओरैबायदि जायो माने अडियेन्सफोरनि सापर्ट लानानै माने जौगायो दावगायो बेनिफ्राय थाङै थुङै माने गावसिनि माबाखौनो बावहैजोबो माने गावसिनि मान सनमान भेलु बेफोरखौ माने बिसोर मिथिया जानो हागौ जे बिसोरो सोरनि थाखाय दावगादों दा जोङो सोरबा सासे मानसिया जुदि साक्सेस जायो बा साक्सेस बानायो होनबा बैखौ सोर बानायो होनबा जोंनि पाब्लिकफ्रासो बानायो जाय अडियेन्सफोरनो जाय अडियेन्सखौ रायजो राजाबो बिसोरसो बानायो सोरबा सासे दायो जोंनि नै एगजामपोल हमना ला नैबे सर्ट भिडिअ बानायग्रा बिथांमोन बिसोरबोथ' फार्स्ट टाइम नर्मेल लाइफसो थांना थाग्रामोन जाय जेरै जों नर्मेल लाइफ जाय रायजो राजा थांना थायो दा बिसोरखौ रायजो राजाफ्रानो थिखोबाय गोजौ लेभेलावहाय बिसिनि भिडिअसफोरखौ शेयार बानायबाय मानसिफोरनो दायो बिथांमोना बयजोंबो सिनायजानाय जाबाय दायो बयजोंबो सिनायजानाय समावसो दा बिथांमोना बेफोरबायदि एथबां गोरोन्थि खामानि मावना लाबाय बिसोरो दायो रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोनदों आरो गोबाङानो कमेन्ट्सफोरखौ नायोबाथ' गोबां दुखु मोनदों रायजोफ्रा खायसे सोरबा सोरबाथ' भिडिअस माब्रै बिदि जाखो माब्रै बिसोर बिदि इसिबां गाज्रि जाखो रायजो राजानि सापर्ट लानानै थांनानै दा माने गाज्रि लामायावहाय आगान सुरखो दा गोबां कमेन्ट खालामो आरोना लोगोफोर मानसिफोरा रायजो राजाफ्रा आरो कमेन्टथ' खालामखागोन मानो होनोबा मोनसे जुदि गाज्रि पस्ट बा मोनसे जुदि गाज्रि रेकर्ड बा मोनसे जुदि गाज्रि भिडिअ भाइरेल जायोबा बेसेबां गोसारो बेसेबां मानसिफोर नायो बेखौथ' बयबो मिथिखागौ दा बिथांमोननिखौबो दा आं माने 100% दाय होनो थाङा मानो होनोबा बेवहाय माखासे हिन्जावसानिबो दाय थानो हागौ जाय हिन्जावसा फान्दायनायबो बेफोरबायदि माखासे खोथा बाथ्रा फैयो स' खोथाखौ सालिरालि जाजोबागौ माने रावबो माने क्लियारलि बुंनो हाया जाय क्लियारलि बुंलाबायदों स' बिसोरनि खोथायाव गोजावलाबायना रायजोफोर मानो होनोबा दाया माने मोननैनि गेजेरावबो जानो हागौ मोनसेनियावल' नङा दायो बिनि सायाव सालिरालि जागासिनो स' माबा मोनसे आपडेट जायोबा स' आं भिडिअखौ लाबोगोन स' नोंसोर जुदि भिडिअखौ मोजां भिडिअखौ लाइक खालामना गालांजाय आरो भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयनिसिमबो भिडिअआ गोसारनानै जाहाथे नैबे भिडिअखौ बयबो मोनहैयो स' रायजोफोर बेखिनियानो आरोना स' जाय बिथांमोना इउटुब चेनेलनिफ्राय नायदों स' इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय आरो जाय बिथांमोना फेसबुक नायदों स' फेसबुकखौ फल' खालामना गालांबानो जाबाय जाहाथे मटिभेसन मोनो जोङो स' लोगोफोर बेखिनियानो आरोना नेक्स्ट मोनसे गोदान भिडिअ गोदान आपडेट फैबा आं लाना फैलायगोन स' नोंसोर चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाजोबबानो जाबाय स' आरो इउटुबनि फेसबुकनि फेमिलिफोर नोंसोर इउटुबाव थांनो हागोन स्क्रिन नुखानाय जानो हागौ बर' ट्रेक 0.0 नैबे आंनि इउटुब चेनेल स' गासिबो थांनानै नैबे इउटुब चेनेलखौ सापर्ट होबानो जाबाय साबसक्राइब खालामना गारबानो जाबाय नोंसोरनि सापर्टनि गोबां गोनांथि जादों स' गासिबो रायजो राजा बिथांमोना थांबानो जाबाय स' लोगोफोर दोननो थाखाय जाथ'बाय नेक्स्ट मोनसे गोदान आपडेटजों फैगासिनो स' नोंसोरो नायनो एक्साइटेड जाना थाबानो जाबाय